हाय लोगोफोर गरमथारलै बिराद गरम जाला गरमा आरो नै जोंहा दासो निउ हगारफिनबावदों बे आनजालि बिटिवाइनिनो नामा बिथाङा इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआव फैसा हरथ'नाय दंमोननो फन हमाखै इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ बिदि होननानै भिडिअ हगारदों बिदिनो सिख्लाफोरनाव सोरनावबा फैसा बिहर इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ जायोनो बेखौहाय बिथाङा बुंदों खोथाया बेसे सैथो इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ मा रिप्लाय होयो बेखौ नेनानै थानोसै नुथ'वाखै दा आङो बेखिनि भिडिअखौ आरो फिन खेबसे लाबोबावबाय आंनि इउटुब चेनेलावहाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ दासिमबो रिप्लाय होआखै बिसिनि कन्ट्रोभार्सिया मारै जायो बेखौ आं नेनानै थाबाय बिथांमोनहा दहाय फुङाव नुदोंमोन आलदा टिमनि एसे आलादा टिमनि नांलायनाय ओमफ्राय दा नै आलदा थाखा फैसानि थांलायबावबाय आरोना फैसा सोना हरदोंमोननो ओमफ्राय दा फन हमाखै बिदि होननानै भिडिअ हगारदों दा नोंथांमोनहा नायबाय था माबायदि कन्ट्रोभार्सि जायो बिसिनि भिडिअआ माबायदि कन्ट्रोभार्सियाव हाबो बेखौ नेनानै जोंहा बे बुंनाय रावखौ नायनानै लागोर फार्स्टआवनो आं भिडिअ क्लिपखौ होनोसै बिथां इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि सिगाङाव मा फोरमायहरदों आरो मा बुंहरदों बेखौ नायनानै लाग्रोदो भिडिअखौ फार्स्टआवनो आङो स्क्रिनाव दा होबाय नायदो आरो खोनासंना लादो लोगोफोर आं दिनैहाय बिराद रागा जोंदों आरोना मानि थाखाय रागा जोंदों होनबा सासे मानसिखौ आं बिराद रागा जोंगासिनो दङ आरो आं फन हरो 100 बार जायो साला सानसेयाव फन हरनाया मानो फन हमा नोङो साला इन्टारटेनमेन्टआ आंनि फैसाखौ लानानैहाय 4000 लानाया 2000 टेस्टनि 6 तारिखआव फैसा लादों बियो आंनि फैसाखौ मानो दासिमबो हराखै बे साला बिहरो थगायहरो बियो आंनो हरनानैहाय 6 मासनि उनावसो आं बेनाव फैसाखौ बिहरफिनथारो आंहा फैसा नांगौसै आंहा फैसा गोनां जादों होननानैहाय ओमफ्राय बियो आंनि फैसाखौ दासिमबो हराखै बियो साला थाब हरनोबा हर नोङो मिथिबाय दा नों सानदों नामा आं फैसाखौ हरनांला होननानै मानि आंबो फैसाखौ जेरैबाबो लाबोथारगोन आङो मिथिबाय दा साला दाख्लैबो आंहा लोमजादोंमोन आरोना फैसायानो गैयामोन आरो आं बिराद आंखाल जादोंमोन साला नांगौ समावहाय जि मोजां होनबाय बे आंनो नांगौ फैसा नांगौ हर होननानै बुंबाय साला अननानै हरबाय आङो साला बेबायदि खालामबाय ना नों आंखौहाय इमान मेसेज हरो साला मेसेज बा हरफिनगोन बियो र' हरगासिनो दं साननै नेथ' सानथाम नेथ' इदि होननानैहाय इउटुबनि फैसा मोननोसै र' मोननोसै आंहा इउटुबनि फैसा मोनाखै नोंनि इउटुबनि फैसा मोननायखौ आं मानो नांगौ हा मानो नांगौ आंनो मानो नांगौ आंहा फैसा हरदों आंहा फैसाखौ मोनफिननांगौ थाब हरनोबा हरनांगौ मिथिबायना आंनि फैसाखौ बेबायदि दा खालामनाङा आरो बहुत मानसिनाव बे फैसा बिजेनो गावनि इउटुबारफोरनि लोगोफोर हौवाफोरनावथ' बे फैसाखौनो मोनलानो साबधान दै सिख्लाफोर इन्टारटेनमेन्टआ मालाबाबो फैसा दाहोखा आरो बिराद थगायखायो बियो मालाबाबो बे फैसा लाबाथाय बे होफिना बियो आरो बे हौवाफोरनावहाय फैसा मोनलानो बियो मिथिबाय गावनि इउटुबार लोगोफोर हौवाफोरनाव फैसा मोनानो बिबाबो आरो आं खोनानो मोनदों दि बहुत मानसिनाव बियो फैसा बियो हिन्जावफोरनावबो बियो आरो फैसा मालाबाबो होफिना बियो आंनि फैसाया नै दा बिसिबां बोसोर जाखो मासबो नंबावासो बोसोर जाबाय 4000 फैसाखौनो ओमफ्राय आङो फैसा बिहरबा जालायलायगोन आरो बेयो ना 4000 फैसाखौनो जालायलायो जोङो बेफोरखौ उरायजोबो जालायलायो साला उरायजोबो फैसाखौहाय होमबा 4000 फैसाखौ मानो हरनो हाया नोङो आं रागा जोंनो दिनैबो आङो फन बुदों दहायनिफ्रायनो फन बुगासिनो आं फुंनिफ्रायनो फन दिखोबावा ओमफ्राय गोरलै हाबा जानोसै साला ना फैसा हरनांगौ ना मानांगौ आं फैसाखौ हरफिनबा हरफिन मिथिबाय दा सानसेखालि बिहरबाय आङो ओरै जालायबावबायसो आंबो सिगां होदों आरो जोङो जेन'बा नों इउटुबार नालाय जोङो एसे एनै जोंनो एसे माबा माबि जेन'बा लोंहोदोब्रा जाहोदो होनना बुंबाय बेबो लोगोफोरबो दंखायो आरोना आंनि लोगोफोरबो ओमफ्राय आंल' जादों नामा बेखौहा अननानै बियो 500 थाखा सोंबा हरदों आरोना नोंसोरो ज' जादो होननानैहाय ओमफ्राय बेखौनो बेबायदि होनबाय बियो आंनि फैसाखौथ' नोङो लाथ'दोंसो ना 4000 जोंहा बहुत थोयो जोंहा हिनजावफोरनो 4000 बहुत जायो मिथिबाय बेबायदि खालामनांखाया नोङो आंनि फैसाखौ थाब हरनोबा हरखा नोङो जों ओंखारांसो आङो मिथिबाय आं नोंखौ बेबायदि भिडिअ लाबोनोबो होनखायाखैमोन नोंखौ आरो सिगां होनखादोंमोन आङो नोंखौ भिडिअ लाबोगोन आं होननानै नोङो मानियाखै मिथिबाय ना एथ' गोबां जाबाय आं फन बुदोंमोन ना नों फन हमनांगौमोन दिखोनांगौमोन नोङो फनखौ मानो दिखाखै नोङो हा आंखौबाथाय बेबायदि दाखालामखा मिथिबाय सानदों नामा नोङो फैसा हरनांला होननानै मानि आङो न'आव थांनानैबाबो लायगोन आं नोंनि बिमा बिफानाव बिना लायथारगोन आङो मिथिबाय 4000 ओरैनो थांखाया आंखौ बेबायदि दाखालामखा रागा जोंखादों आङो गोरनो बेबायदि दाखालामखा आरो सिख्लाफोर साबधान दै इन्टारटेनमेन्टजों मालाबाबो लोगो दाजा मिथिबाय फालथुसो बियो साला फैसा लानाबा लानानै होफिना मालान जागोन आं साला दानिया आरोबाव नै बिसोर सानै बर' आइजोखौ नाय गावसोरनो फेसबुकाव हगारनानै लानाय बेसे लासिं सिं बिसोरो आइजो असाइस बेबायदि पिक्सारखौ मानो पस्ट होनांगौ जाखो बिसोरनि बिमा बिफाया मा सिस्टेमनि जाखोब्रा रायनो रोंना रोङा जाखो सयथिनोबोलाय दाथ' आं बे सिख्ला सानैनि सायाव जेबो बुंला नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो मा खालामनाया गाहाम बेफोरबायदि पस्ट हगारलाबायग्राफोरखौ लाजिनो रोङैफोरखौ दानिया भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामला एसेबां फोजोबनोसै दानिया इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड आरो बै सिख्लानि कन्ट्रोभार्सिखौ नेनानै थादो मारै जायो बिसिनि लास्टआवहाय बेखौहाय नेनानै थादो मा जामारो इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ब्रादारा मा रिप्लाय होयो नंमारगौना नंमारा फैसा
लाबोथ'नानै हराखै होननायबो हाजाया फन हमाखै होननाया दा नायलांबानो जाबाय